लोगोफोर जों थांफिननोसै दे आइ बिमा सिख्रि सिख्लाखौ जों गारनानै जों थांफिननोसै। सिख्रि सिख्लाया बेनो जों थांनोसै दे जोङो आइ बिमा सिख्रि सिख्ला थांनोसै जों। बाय बाय उनाव फैफिननोसैलाय। ओंखारबाय जों। Ayo buri aja dulu. Sih jangan. Lantua kita lah. Nah burai murah nih kita lah. Dulu deh. Berapa jam nih? लोगोफोर मोनफैबाय जों सिख्रि सिख्लायाव। आइ बिमा गंगा होननाय जाबाय जोंखौ जेबो दाखालायसै। बेरायनो फैनायाव लोंनाय जाबाय। दै नाजावना लोंगासिनो। खुलुमना लोंलै गासिबो मान सनमान लानानै लों। बिलाया दै लोंनो थाखाय बिलाइ लाबोबाय ना? लोंबाथाय लोंसोमनो नाङा मिन्थिबाय। बिलाइ लानानै लोंनांगौ बिलाइजोंसो।